We want justice. Justice, justice. Our demand is your demand. रुनिखाता फरेस्ट रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदार आरो गबिन्द चन्द्र रयमोनखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनांगौ आरो पुलिस बिफाना हमनानै आयेननि साजा होनांगौ होननानै रायजो सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम दाबि खालामदों चिरां जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ। चिरां जिल्ला बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियननि बानजायनायाव नंखायै गावथारजानाय नाबेसर बसुमतारिनि थार बिजिरनायखौ मोननो थाखाय 3 घन्टा धरना। चिरां जिल्ला बेंगिरि मावख' साखाथिनि फ्रेन्डशिप नब्लाङाव बनसुनि दैदेननायाव दुखुथिया नखरजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा जयै ओंखारनानै गोख्रोङै सोमावसारदों आरो जिल्ला बेंगिरिनो गोसोखांलायबो गथायदों। नाबेसर बसुमतारी आरो थालांनाय बिसि फिसाफोरनि थार बिजिरनायखौ मोननो थाखाय गोजौ थाखोनि बिजिरनो गोख्रों दाबि दिखांदों चिरां जिल्ला बनसु आरो मिरु बनसुआ। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला बनसुनि आफादगिरि इन्द्रजित कुमार ब्रह्मआ बाहागो लानानै बिथां नाबेसर बसुमतारिनि थार बिजिरनाय मोननांगौखौ लानानै खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फैजों खोनासंनि। जों दिनै जोंनि बिदा गेदेर आदा नबेसर बसुमतारिखौ गावथारनायनि सायाव बा बिनि थार बिजिरनाय नागिरनानै जों दिनै 3 घन्टानि थाखाय जोङो नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि जन्थु बाहाय जों धरनाखौ लादों। बे धरनानि गेजेरजों जोङो सैथो आरो थार बिजिरनायखौ जों नागिरदों जे बिथां प्रान्जल तालुकदार मोनहा बिथांमोना बोरैहाय गावथारनो हाखो जोंनि आदाखौ, जाय आदाया दिनै बिथांमोननि कास्टडियाव दंमोन। बिथांमोनानो थांनानै 12 तारिखनि फुंनि समावहाय बिथांमोना थांनानै एरेस्ट खालामना लाबोदों। एरेस्ट खालामनानै बिथांमोना गावसिनि कास्टडियाव दोननानै 13 तारिखआवहाय बिजनि जुन्जु सेसन कर्ट बे कर्टआवहाय जुडिशियेल कर्टआवहाय बिथांमोना प्रडिउस खालामदों। प्रडिउस खालामनानै बिथांमोना सानथामनि थाखाय इनभेस्टिगेशना फुरा जायाखै, कमप्लिट जायाखै। बिथांमोना रिमान्डआव लांदों। रिमान्डआव लांखांनायनि उनाव बिथांमोना जिखिनि गावसिनि खामानि मावनांगौ बेखौ मावालासिनो बिथांमोना जोंनि आदाखौ गावथारदों। बोरै गावथारनो हाखो बिनि फारसे जों थार बिजिरनायखौ नांगौ। बेसेबां दुखुनांथाव जों दिनैसिमबो मानो बेबायदि खैसा खालामनानै गावथार जायो। मा दायाव गावथारखो? बिथाङा जुदि दाय मावदोंमोनब्ला, बिथाङा जुदि माबामोनब्ला, दायनिगिरिमोनब्ला बिथांखौ कर्टआव हरमोन, बेखौ बिजिरनो थाखाय कर्ट दङमोन। बे प्रान्जल तालुकदारा सोर? गबिन्द राया सोर? जाय बिथांखौ बे गावथारनो मोननाय सोर बियो? आयेना बयनिबो थाखायबो सोरबा नों गोसो जाबानो गावथारनो हानाय, सोरबा गोसो जाबानो बुथारनो हानाय, सोरबा गोसो मादारनो खालामनो हानाय बेबायदि जोंनाव मोन्थाय गैया। आरो बेनि थाखाय जों आयेन दङ, कर्ट दङ। सोरबा दाय मावदोंब्ला कर्टआ बिजिरगोन बे दाया नंगौना नङा, बेसेबां सैथो। आरो जुदि दायनिगिरिबा बे कर्टआसो बेखौ डिसिसन होगोन। सोरबा प्रान्जल तालुकदार बायदि मानसिया, सोरबा गबिन्द बायदि मानसिया बेखौ गावथारनो मोननायनि बाय मोन्थाय गैया। मा दाबिखौ लानानै धरना खालामदों? जों बेखौनो दाबिगोन दे थार बिजिरनायखौ नांगौ, सैथोखौ नांगौ। आरो जुडिशियेल इनकुवारिया रावनिबो वान साइडेड जानो नाङा, जेनुइन जानांगौ। सोरनिबा नों सरकारनि साइड लानो नाङा, सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि साइड लानाङा। रियेल जिथु सैथो खोथा, सैथो बिजिरनायखौ जोंनो नांगौ। बेनिफ्राय जों दाबि माबाखौ धरनाखौ लादों। बेनिफ्राय जों लाबावदों नैबे धरनानि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन जे इमिडियेटलि गोख्रैयैनो बे प्रान्जल तालुकदारखौ दिनै थाब हमनांगौ, गबिन्द रायखौ हमनांगौ। बिथांखौ हमागौ माने जोङो धरना होबाय थागोन। मानो दिनैसिमबो एफआइआर होखांनायनि उनावबो बिथांमोना दिनै मानो उदां अख्राङाव, मानसि गावथारनायनि उनावबो बिथांमोना दिनै मानो उदां अख्राङाव दिनै बेरायगासिनो दङ। बिथांमोना गोजोनै साहा पानि मिनिना थागासिनो दङ। बे बोरै जानो हाथावथाव? एफआइआर होखांनायनि उनावबो बिथांमोना दिनै बिन्दास, बिदिबा दाय मावग्राफ्रासो उदां अख्राङाव बेरायनो मोनो नामा? बेखायनो आं बुंगोन बिथांमोना इमिडियेटलि एरेस्ट जानांगौ आरो बिथांमोननो साख्रिखौ गोख्रै सरकारा बेखौ दानना होनांगौ। आरोबाव बेजों लोगोसे खावलायगोन आङो, जों थानाजों एफआइआर होखांनायनि उनावबो बिथांमोना प्रपार सेक्सनखौ होआखै। मानो 304खौल' होखो? बाखि सेक्सन दंबावो, बे सेक्सनखौ मानो होआखै? बेखौ जों दुखु मोनदों। बे धरनानि गेजेरजों बेखौनो बुंबाय जोंनि सेक्सन जिथु मार्डारनि जिथु सेक्सन 302 बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामाखै। बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 34खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 182खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 192खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 193खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 203खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। आरो सेक्सन 219 आइपिसि बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनांगौ। बेजों लोगोसे जोंनि एसटि एन्ड एससि एट्रसिटि एक्ट जिथु 1918
1989 जिथु एक्ट बे एक्टखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामाखै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बिथांमोनबो बे सेक्सनखौबो लागायनांगौ जिथु 1989 नि जिथु एक्ट दङ ST and SC एट्रसिटिस एक्ट दङ बे एक्टआवहाय जोंनि सेक्सन 3 साब क्लज 1 नि पार्ट 7 9 बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ सेक्सन 3 नि साब क्लज 2 पार्ट 1 2 6 and 7 खौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामाखै बिथांमोना बेखौ इमप्लिमेन्ट खालामो गोख्रैयैनो बेजों लोगोसे बे धरनानि गेजेरजों जों बेखौनो दाबि खालामदों बे जाय न'खरा दिनै भिक्टिम खालामदों सरकारा दिनै बेखौ रेसपन्सिबिलिटि दङ बिथांमोननो कम्पेनसेसनखौ होनांगौ बे कम्पेनसेसन हिसाबै जोङो 1.5 कोटि 1,50 लाख थाखा जों दाबि खालामदों बे न'खरनो इमिडियेटलि बे फैसाखौ कम्पेनसेसनखौ होनांगौ बेजों लोगोसे बेल' नङा बेजोंनो जिउ राहा खुंलांनो थाखाय लाइफ टाइम खुंलांनो थाखाय बिथांनि न'खरनो सासे जोंनो गभर्नमेन्ट साख्रि होनांगौ बिथांमोननि न'खरनिफ्राय बेखिनिखौ जों दाबि दैखांदों बेजों लोगोसे जाय जोंखौ जोङो खैसा खालामबाय थायो जाय बिथांमोना सरकार जोंखौ खैसा खालामनानै गावथारबाय थायो बुथारबाय थायो खनसेल' नङा खननै नङा जुगे जुगे जाबोगासिनो दङ बेबायदि सिस्टेमा बन्द जानांगौ बेखौ जोङो नैबे धरनानि गेजेरजों बेखौ खावलायदों हियारिंआ दाबो खनसेबो गैया स्टेटमेन्टआबो दा दिनैसिमबो क्लियार स्टेटमेन्ट लायाखै नाथ' जोङो स्टेटमेन्ट क्लियार लादों नाथ' उइटनेस लादों पुलिसफ्रा गावसोर मा रिपर्ट लादों बेखौ जों मिथिया जों पुलिसा जोंनि प्रपार इनभेस्टिगेसन खालामनायाव पुलिस डिपार्टमेन्टआ फरेस्ट डिपार्टमेन्टखौ गोख्रैयै हमनांगौ जाय बिथांमोना जों खावलायगोन पुलिस डिपार्टमेन्टखौ जों खावलायगोन बिथांमोना जोंखौ मदद खालामनांगौ खालामनानै प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ स्टेटमेन्ट लानांगौ आरो बिथांमोनखौ हमनांगौ नाथाय दिनैसिमबो बिदि जायाखै बेखौ जों गले गले खावलायगोन बिथांमोना जाहाथे बिदिखौ गोख्रै खालामो